दैमालु गेजेरारि गोजौ फरायसालिनि जि फोरोंगिरि सान फालिनाय बे फोरोंगिरि सान फालिनायाव ड्रेसिं चेनेलनि गेजेरजों बिथांमोननि जि फैनानै जोंखौ सोंफैनायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। मानो होनोबा दिनै 5 सेप्तेम्बरनि जि फोरोंगिरि सान फालिनाय बे फोरोंगिरि सान फालिनायाव दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा फरायसाखौ लानानै लोगोसे गामिनि दिथागिरि बिमा बिफा गासैबो फैनानै जोंनि दिनैनि बे दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोनायाव आलासिनि हांख्रायनायनि गेजेरजों दिनै दुलाराय फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारी आदैया जोंनि बे दैमालु गेजेर फरायसालिनि जि मेल बे मेलनि गेजेरजों जोंनो मोजां बाथ्रानि गेजेरजों फरायसाफोरखौ बोसोन होलांबाय आरो बे बोसोन होलांनायनि गेजेरजों लोगोसे ओनसोलनि फरायनानै गारना थानाय आरो फरायनानै मोजां जानांगौनि बोसोनफोरखौ रोखा रोखायै फोरमायनानै सारनि होलांनायाव जोंनि बे रायजो राजा दैमालु एफआरसिनि सिङाव थानाय दैमालुनि एमइ आरो हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे मेडाम मिस फोरोंगिरिफोरनि गेजेराव आरो गासै फरायसाफोरनि गेजेरजों दिनै बेखौ जोङो मोननो हादों आरो बेबादिनो जोङो मोनबाय थानायखौ लुबैयो। मानो होनोब्ला जोंनि सोलोंथायानो गुदि बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय गुदिब्लाबो दिनै जों माखासे गालांनाय गथ'फोरखौबो बोसोन होलांदों। बोरैबा जोङो मोजां दावगालांनो हागोन बेनि बोसोनखौ रोखा रोखायै जोंहा अबित आदैया जाहाथे जोंनि नैबे दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फरायसुला आरो फरायसुलिफोरनि गेजेराव आरो रायजोफोर राजानि सिगाङाव मोजाङै बोसोन होनानै होलांबाय। बे बोसोननि गेजेरजों जाहाथे जोंनि बे गोजौ फरायसालिनि आरो गेजेर फरायसालिनि गथ'फ्रा जाहाथे मोजाङै मोजां आवगायलांनो हायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो खावलायनाय थाबाय। जाहाथे फैबाय थानाय दैमालुनि गायसनजेननायनिफ्राय 1999 मायथाइनिफ्राय बे दैमालु गुदि आरो गेजेर गोजौ फरायसालिखौ खस्थ'नि गेजेरजों दिनै गायसनदों। बे गायसननायनि गेजेराव दिनै नारा नाथा नांथाबनायनि गेजेरजों दिनै फोरोंगिरि बिथांमोनहा दान बान्था 2000-3000नि गेजेरजोंब्लाबो बे ओनसोलनि गथ'फोरखौ मोजाङै फोरोंलांनायाव बाहागो लानानै दिनै गथ'फोरखौ मोजां खालामनो हादों आरो बे फोरोंनायनि गेजेरजोंनो दिनै फैयै फैयै बे स्कुलनिफ्राय गोबां फोरोंगिरि ओंखारबाय। बे स्कुलनिफ्रायनो गोबां साख्रि मावहैनाय ओंखारबाय आरो बेबायदिनो जाहाथे उनाव बेनिफ्राय आरो साबसिन मोजां मानसि जानो थाखाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा हास्थायनाय दं आरो लुबैनाय दङ। मानो होनोब्ला थांना थानायनि थाखायनो जोंनो सोलोंथाइखौ नांगौ हिसाबै दिनै आवगायदों। बे आवगायनायाव जथेस्थ' सांग्रां जाबोनो हानायखौ नुनानै जोङो गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दिनैनि बे दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि सानखौ जोङो जोंनि बे फरायसा फरायसुलिफ्रानो मोजाङै गावसोरनो रंजा बाजायै फोरोंगिरि सानखौ बरायनो होननानै बिथांमोना गाजा गोमजायै गावसोरनो खरसा बरसा खालामनानै बेखिनि पेन्डेलखौ बानायनाय जादों। लोगोसे आफादखौबो हांख्रायनाय जादों आरोखि स्कुल कमिटिनि आफादखौ। दा बेखौनो बुंदों जोङो फरायसाफोरनि जिथु मिजिं दङ, जेरै बेयाव जोङो गार्जेन मिटफोरबो लानाय जादों। फरायसाफोरनि गार्जेनफोरखौबो जों लाफानानै दिनै गुवारै जोंनि बे आलासि जों हांख्रायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जोंहा बुंथिगिरि बिथाङा अबित नार्जारी बिथाङा फैनानै जोंनि गेजेराव रायजोनि गेजेराव आरो लोगोसे फरायसा फरायसुलिनि गेजेराव आरो लोगोसे फरायसा फरायसुलिनि गार्जेन बिथांमोननि सिगाङाव गावनि जि बिबुंथि बेसेन गोसा बिबुंथिखौ होनानै जोंनि रायजोनि गेजेराव गोबां गोजोननायखौ जोङो मोननो हानानै जों बेखौनो बाख्नायनाय थाबाय। दा बिनि सायावथ' जोङो जों बिथांमोन बुंलांनाय बायदियैनो मावनांगोन। जेरै जोंहा मावनो गोनां आद्राफोर दङ आरो जोंजों नांजाबफानाय जों दा गामि दरब्रैल' हाबनानै दङ।
नाथाय जोंजों नांजाबफानाय गामिफोरा दिनै हाबसननो हायाखै। बेयो फैबाय थानाय समाव जाहाथे इसोरनि अननायाव जोङो जुदि देरहामारोब्ला जोङो फैबाय थानाय समाव खाथियाव नांजाबनानै थानाय गामि बिथांमोनखौबो जाहाथे सोसनना होयो। प्रमद बर' सारा जाहाथे बेखौ थाब नायसनो, बेखौ आं हास्थायनानै आं बेखौ बिटिआरआव माखासे थालांनाय माबाफोरखौ सोसननो थाखाय आं खावलायनाय जाबाय। ससियेल मिडियानि गेजेरजों दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिनि जानानै लोगोसेनो जोंहा दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान फालिथाय खुंथाय समाव बेखौनो जोंहा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद सार बिथांनिसिम आङो बेखौनो खावलायहरनो लुबैयो जे जोंहा दैमालु एफआरसि, बे दैमालु एफआरसियाव जोंहा गंब्रै गामि दङ। बे जोंनि गंब्रै गामिया बिटिआरआव सोसनजानाय आरो बे जोंनि फरायसालिया बिटिआरआवनो हाबफानाय। बेखौनो आङो खावलायहरनो लुबैयो बिथांनिसिम, जाहाथे जोंनि बे दैमालु फरायसालिया फैगौ जिथुनाखि अक्ट'बराव मोनसे रिजाल्ट ओंखारगोन होननाय बाथ्रा खोनाबाय थादों। जाहाथे बे रिजाल्टआव जोंनि दैमालु बर' एमइ आरो गोजौ फरायसालियाबो जाहाथे सोसनजायो। आं बेखौनो गुरै जोंहा बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।